खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं जेंग्रें नार्जारि। थारैनो जोबोर दुखुनांथाव जाथाय। थांनाय हरनि 10 रिंगासो समाव हाग्रानिफ्राय मैदेर फैनानै लन्स्रि बसुमतारीनि न'खौ बुफाय बुसि खालामनानै गालाङो। क'क्राझार जिल्ला पाटगाव आउटप'स्टनि सिङाव थानाय सालगुरि एबा सेलेखा गामियाव सासे फिसाय गैजायै दुखुथिया न'खराव मैदेरा फैनानै गोबां मुवा बेसाद खहा खालामनानै गालाङो। न'खरनि आइजोआ फोरमायनाय बादिब्ला आइजें आइलाफोरजों लोगोसे बुफाय बुसि खालामनायाव गोबां बेसादफोरा खहा जादों। बे समावनो आइजोआ न'नि सिथ्लायाव मैदेरजों मोगा मोगि जायो आरो बिथाङा खुनुरुखुमसो आरज गाबख'नानै खारनो हादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बिथां दुखुथिया न'खरा लुगैदों दि गावनि गोबां मुवा बेसाद खहा जानायखौ बिटिआर सरकारनिफ्राय जा हायो एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन होननानै मिजिंथियो। दिनै हरनि 10टा समाव आंनि न'आव जानानै थांनाय जाथाय माने जोङो उन्दुलांनाय समसोमोन आरो फिसालाफ्राबो उन्दुलांफुनाय समसोमोन। आन्दाज मोनाखै जोङो। ओमफ्राय उनावसो साहानि न'खौ सिफायखांनानैसो जों सिरिजाहार मोनदों शब्द होनायाव। बेनिफ्राय सिरिजाहार मोननानै शब्द होनायाव सिरि मोननानै ओमफ्राय आंजों ओमफ्राय बे आफा गनेशजों दाखा दाखि मोखांजों मोखां जालायलायनाय जादों। आरो बेनिफ्राय आङो फक्ति खालामनानै बिनिफ्राय बियो उनफिननानै थांबायमोन आरो गिदिंफिननानै बियो आं थांसिगोनसो नंदोंमोन बे जिनिसखौ। ओमफ्राय गिदिंफिननानै बियो खोलानि न'खौ सिफायजोबदों, गासिबो बोफाय बोसि खालामदों। आंहा दा लोगोसे माबाफोर मुवा बेसाद जालांबावदों नामा? माबाफोर खहा जादों? माइरं दैरं गासिबो जालांजोबदों। माइरं दंमोन, माइरं जालांजोबदों गासिबो। बेनिफ्राय आङो दा माइरंआबो बायनानै दोनफैनायसोमोन, बायनानैसो जाखायो आङो, बायनानै जानायसो। गैया, न'खराव जेबो गैजा रोङा, दुखियासो। आरो फिसाफ्राबो हाजिरा मुजिरा मावनानैसो जायो। दा आंहा न'आ थानोनो जायगायानो गैया। साहानि खोलानि गासिबो आं थाग्रा न'खौ सिफायलांजोब्बाय। दा मानसिया जेबो जायाखै नामा? मानसिया जेबो जायाखिसै इसोरनि अननायाव। दा आङो खारग'नो हादोंमोनबा आङो गावसोर सोंहरदों बे माबा लुबैदों नामा होननायाव। मोनबालाय आङो लुबैदोंमोन बे न' बांफोरखौ माजों मा खालामनो, आंलाय ओरैनो थाखा फैसा गैखाया। आं न' फोसाबफिननो थाखाय आङो एसे सरखारनिफ्राय एसे मोनबा अनसुंथाइखौ लुबैदोंमोन आरो। आंहा न'खराव रावबो गैला, बोरायबो गैया, फिसालाफोरल' दङ। हा हु गैजाया, ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानैसो जायो आंनि फिसाफ्राबो आरो आंबो हाजिरासो मावनानै जानाङो। सरखारा जेरैबाबो आंखौ एसेबाबो नायहरनांगोन। आं दिनै बे जाथायनि न'खराव फैदों। आं बे गामिनिनो, सालगुरिनि गामिनिखा। दिनैहाय बे जाथायखौ आंबो फुङावसो मिथिदों। बिथांनि न'खराव हरनि 10टासो समावहाय हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै उदखाट खालामफैदोंनो। आंबो नुवाखै, आंबो गामिनिसो। दा बेनिखायनो बिथांमोनहाथ' दा न'आ गंनैल'मोन, बे गंनैखौबो सिफायजोब्बाय। दा बे न' सिफायनायनि माबा मोनसे थानो थाखाय राहा लामा खालामनानै होजानो लुगैदों आं सरखारखौ। आं बेखौनो खावलायदों आरोखि। जेरैबाबो बिसोरनो अनसुंथाइखौ होनांगोन। मानो होनबा बिथांमोनहा हाजिरा मुजिरा मावनानैसो जायो। आरो जाय न'खर बिगथि बेहाबो बोराय गैया, फिसाफ्राबो उन्दै उन्दैसो, फरायनायबो गैया। मानो होनबा हाजिरासो मावनानै जायो, गैयिनि दारैनो फरायनो हायाखै बिथांमोनहा। ओंखायनो सरखारा बेखौ जेरैबाबो अनसुंथाइखौ होथारनांगोन होननानै आं दाबि खालामो आरो। बिथांनि न'खरनि अनगायै जोंनि गामियावनो जाबावदोंमोन। माइ बिगासे दंमोन, बावहाय एसे बुरजा जायाखैबाबो हाबनानै गाग्लिलांदों आरोखि। औ, ओमफ्राय दा बिथांमोनहा न'खरमोनहा जेबो उदिस लायाखै, आंबो जेबो बुंनो हानाय नङा आरोखि। ओमफ्राय दस्रा गामियावबो हाबदों होननानै खोनादों, बेखौबो आं नुहैनाय जायाखै आरोखि। दा बेखिनिखौ आं माबानानै बुंनानै सरखारखौ आर'ज गाबनाय जाबाय।